So friends, जों दा नोंथांमोनजों सावरायनो नागिरदों एक्सारसाइज नाम्बार 2.4 नि क्वेश्चन नाम्बार 2 खौ जों सावरायनोसै आरो जोङो क्वेश्चन नाम्बार 1 खौ जा आद्रा दंबामोन बेखौ नोंथांमोना बानायना लानो नाजा गासैबो सिगांनि ए बी सी बेफोरजोंनो समानखा बेनि थाखायनो आं गासैखौ बानायना होनाय जायाखै बेनिफ्राय जों दा क्वेश्चन नाम्बार 2 खौ नायनोसै क्वेश्चन नाम्बार 2 आव मा दङ बेयाव क्वेश्चन नाम्बार 2 So एसे नैबे इनगा ओंखारना होदों क्वेश्चन नाम्बार 2 आव मा दंमोन क्वेश्चन नं 2 बेनि सोंलुआ जाबाय गाहायनि मोनफ्रोमबो जेथो अनजिमाखौ मिरुआरि खिन्थायाव लिर दा जेथो अनजिमाखौ मिरुआरि खिन्थायाव जोंखौ लिरनो होदों दा बे माबायदि जागोन दा बेखौ जोङो बेबायदि लिरनो हायो दा गिबियावनो जोङो ए नाम्बारखौ बानायनोसै ए नाम्बारनि सलुशना मा जागोन दा बेवहाय क्वेश्चनाव गिबियावनो लेट हमनानै लाग्रोदो लेट z इक्वल टू मा दोङो 1 प्लस I बेखौ जों हमबाय नैबे मोनसे मा जेथो अनजिमा बेनिफ्राय जों दा मा मिरुआरि खिन्थायावनि ओंथिया जाबाय जोङो बेखौ मा लिरनांगौ बेनि जायगायाव मा लिरनो हायो r cos थीटा बेनिफ्राय प्लस I sin थीटा दा नैबे जोङो दा r नि मानखौ दिहुननांगोन आरो थीटानि मानखौ दिहुननांगोन थीटानि बे मोननैनि मानखौ दिहुननानै जोङो नैयाव फज'ना होब्लानो जोङो बेनि मिरुआरि खिन्थायाव जोङो फोरमायनाय जागोन दा गिबियावनो नैबे z नि माना नैजों इकुवेल जायो होनना बुंदों दा जों गिबियाव नैबे r खौ दिहुनगोन दा नोंथांमोना बेवहाय लिरनो हायो जेराव r इक्वल टू जों मा मोननो हागोन r इक्वल टू मडुलास अफ z थामहिनबा मडुलास अफ z माने आरो गुबुन फारसेथिं जोङो मा मोननो हागोन आरो थीटानि ओंथिया जाबाय एम्प्लिट्यूड अफ z दा जोङो r खौ दिहुन आरो एम्प्लिट्यूड खौ दिहुन बेनिफ्राय दिहुननानै जोङो बेयाव फज'ना होब्लानो जासिगोन दा जोङो गिबियाव r खौ दिहुननोसै दानिया r इक्वल टू मडुलास अफ z बेनिफ्राय z आ जाबाय नैबे 1 प्लस I बेबायदि थायोब्ला फर्मुला जोंहा मोनदोंमोन मा रुट ओभार 1 स्क्वायर प्लस बेवहाय मा दङ 1 दङ बेनिफ्राय जोङो बेखौ मा लिरनो हायो 1 प्लस 1 इक्वल टू रुट ओभार 2 जोङो मोननो हाबाय r नि भेल्यु जाबाय रुट ओभार 2 बेनिफ्राय नेक्स्ट जोङो थीटा एम्प्लिट्यूड z खौ जोङो दिहुननोसै दा बेखौ दिहुननायनि सिगाङावनो जों मा खालामनांगोन जोङो आल्फानि मानखौ दिहुनग्रोनांगोन स' लिरफिननो हायो जों दा आरोबाव मा लिरगोन z इक्वल टू 1 प्लस I बेखौनो लिरफिनबाय आरो बेवहाय मा दङ नैयाव जोङो बिन्दोफोरखौ दिहुनग्रोना लानो नांगोन दा बिन्दोआ मा नैबे जाबाय x मोन बे जागोन 1 आरो बेवहाय मा दङ I नि सिगाङाव 1 दङ बिन्दोफोरा मा जागोन 1 1 जेब्ला 1 1 जायो मोननैबो अनजिमाया जुदि दाजाबथाय जायोब्ला बेयो मा जागोन जेराव सेथि मा बेखौ क्वाड्रेन्टआव दङ थामहिनबा बेखौ नोंथांमोना मा लिरनो हायो सेथि जखायसेआव दङ बेनिफ्राय दा जोङो मा दिहुनगोन दा सेथि जखायसेयाव थाब्ला फर्मुला मामोन जोंना फर्मुलाखौ नोंथांमोना गोसोखां आरो बेखौ लिरनायनि सिगाङावनो जोङो माबाखौ दिहुननोसै 10 आल्फानि मानखौ दानिया 10 आल्फा इक्वल टू मा मोनदोंमोन जोङो बेखौ मोनदोंमोन y डिवाइड बाय मडुलास अफ x बेनिफ्राय दा फज'दो नैबे y नि माना जाबाय बे 1 आरो x नि माना मा 1 बेनिफ्राय बेखौ जों मोनगोन 1 बाय 1 इक्वल टू मा मोनगोन 1 जों मोनबाय बेनिफ्राय जोङो मा दिहुननो हायो 10 आल्फा इक्वल टू जोङो 10 1 माने मा पाइ बाय 4 जों लिरनो हागोन 10 10 केन्सेल थांबाय बेनिफ्राय आल्फा इक्वल टू जों मा मोनखो पाइ बाय 4 मोननो हाबाय बेनिफ्राय नैबे पाइ बाय 4 खौ जोङो बे
फर्मुला इउज खालामनो हायो जेब्ला सेकेन्ड क्वाड्रेन्ट जायो सेथि क्वाड्रेन्ट जायो सेथि जखायसे जायो अब्ला फर्मुलाया मामोन थीटा दिहुननायनि फर्मुलाया जाबाय therefore theta equal to amplitude of z equal to जोंना फर्मुला मा दंमोन बेयो जाबाय स' फर्मुलाखौ नोंथांमोना मोननो हागोन आल्फा मोननो हागोन बेनिफ्राय मानखौ डाइरेक्टलि फज'ना होदो स' माना मामोन बे दंमोन जोंनिया π/4 दा थीटानि मानखौ जों मोननो हाबाय π/4 बेनिफ्राय नेक्स्ट मा लिरगोन जों दा therefore नोंथांमोना बेखौ लिरफिनदो जेथो अनजिमानि बेवहाय लिरनांगोन जेथो अनजिमानि मिरुआरि हिन्थाया जाबाय दा बेवहाय बेयाव मानफोरखौ फज'ना होदो z इक्वल टू मा मोननो हागोन जों दा स' z इक्वल टू नैबे r नि जायगायाव जों मा मोनदोंमोन r नि जायगायाव √/2 जोङो बेखौ दिहुननो हादोंमोन सिगाङाव बेनिफ्राय cos बेखौ फज'नांगोन थीटानि जायगायाव π/4 खौ फज'नांगोन π/4 बेनिफ्राय प्लास बे i फैबाय बेनिफ्राय sin बेनिफ्राय जोङो लिरनांगोन थीटानि जायगायाव मा लिरगोन π/4 खौ जोङो लिरनो नांगोन दा बेनो जाबाय मिरुआरि हिन्थायाव जोङो फोरमायनाय जाबाय दा एन्सारा जाबाय बेनो बेनिफ्राय जों दा नेक्स्ट नोंथांमोना बी नाम्बारखौ बानायनो नाजा जोङो सी नाम्बारखौ बानायनोसै स' सी नाम्बाराव मा दङ कुइसनाव गिबियाव नोंथांमोना मा दङ गिबन मा दङ बेखौ लिरग्रोना लानो हायो दा सी नाम्बाराव जोंहा दंमोन बा लेट हमबाय जोङो लेट z इक्वल टू मा दङ 3 - 4i to the power -1 बेनिफ्राय दङ 1 + 7i दङ दा जेब्ला -1 पावारा मा दङ -1 थायोब्ला जों बेखौ मा लिरनो हायो बे सिङाव जाय डिवाइडनि मा सिङाव जोङो लिरनो हायो बेखौ मा लिरनो हागोन 1 + 7i डिवाइड बाय 3 - 4i जोङो लिरनो हायो जाहोना जाबाय नैबे मानि सिङाव फैगोन नैबे -1 पावारा जाबाय -1 थायोब्ला जोङो बेबायदि लिरनो हायो स' बेखौ नोंथांमोना मोनबोखादों जुदि 1/3 थायोबा जोङो मा 3 इनभार्स लिरनो हागोन 1/x थायोबा जों मा लिरनो हागोन x इनभार्स जुदि 1/x² थायोबा जों मा लिरनो हागोन x to the power -2 दा बेखौ नोंथांमोना मोनथिनाया मोजां दा थिग बिदिनो नैबे जोङो बेबायदि लिरनो हागोन बेनिफ्राय जों दा बेखौ दिहुनला माबायदि दिहुनगोन दा स' नैबे 3 - 4i नोंथांमोना सायावबो सिङावबो 3 + 4i इनटु खालामना होनांगोन 3 - 4i बेनिफ्राय 3 + 4i आरो बेवहायबो जागोन 1 + 7i आरो मा 3 + 4i बेनिफ्राय सानजाबला नैबे मा जासिगोन 3² - 4i² आरो बेखौ मा लिरनो हायो स' नैबे 1 जों 3 जों बे 3 जागोन प्लास बे जागोन 4i बेनिफ्राय प्लास बे जागोन 21i प्लास बे जागोन 28i² बेनिफ्राय जोङो मा मोननो हायो जोबथारनायाव नैबे जासिगोन 9 जाबाय बेनिफ्राय बे जासिगोन 16i² आरो बे जागोन 3 बे मोननैखौ प्लास खालामबा बेसेबां जागोन 4i आरो 21i बे जागोन 25i बेनिफ्राय बेखौ डाइरेक्टलि लिरनोसै -28 i² नि माना जाबाय -1 बेखायनो जोङो बेबायदि लिरनो हायो बेनिफ्राय मा खालामगोन दा -28 निफ्राय 3 थांबा मा थागोन -25 आरो बेथिं मा थागोन +25i थाबाय आरो सिङाव मा थागोन 9 प्लास बे i² नि माना जाबाय -1 बेखायनो 9 + 16 जोङो लिरनो हायो स' आं दा नोंथांमोननो बेखौ गोजौआव लिरना होफिननोसै स' मा लिरनो हागोन जों दा 2 नि जायगायाव नोंथांमोना बेबायदि लिरनो हासिगोन नैयाव जोङो मा लिरनो हायो 25 खौ जों कमन लानो हायो 25 लाबाय बेनिफ्राय -1 प्लस i जोङो लिरनो हायो आरो बे मोननैखौ दाजाबा मा मोनगोन 25 मोनगोन 25 केन्सेल थांबाय मा थागोन
-1 प्लस I मोनबाय जों जोबथारनायाव नैबे भेलुखौ दिहुननानै बेबायदि मोनबाय -1 प्लस I नोंथांमोना बेखौ गोलावै दिहुनलांबानो जागोन बेनिफ्राय नेक्स्ट जोङो बेखौ मा महराव फोरमायनो मिरुआरि खिन्थायाव आरो नैखौ माबायदि लिरनो हायो जोङो बेखौ R बेनिफ्राय cos थीटा प्लस I sin थीटा दा नैबे मोनसे बे फर्मुलाखौ नोंथांमोना गोसोआव लाखि मिरुआरि खिन्थायाव फोरमायनाय नैबे फर्मुला बेखौ गोसोआव थाबासो नोंथांमोना उननि प्रसेसखौ बानायनो हागोन दा बेखौ दिहुननो थाखाय गिबियाव मा R खौ दिहुन आरो थीटाखौ दिहुनब्लानो जासिगोन R खौ माबायदि दिहुननो हायो जेराव R इक्वल टू मा मोनदों जोङो मडुलास अफ Z आरो बेथिं मा मोनदोंमोन जोङो आरो थीटा इक्वल टू मा एम्प्लिट्यूड अफ Z बेनिफ्राय बेखौ जोङो दिहुननांसिगोन बेनिफ्राय नेक्स्ट मा खालाम R खौ जोङो दिहुननोसै दानिया R इक्वल टू मडुलास अफ Z जोङो बेखौ माबायदि दिहुनगोन दा नैखौ फज'दो -1 प्लस 1 जागोन नै I नि सिगाङाव 1 दङ जोङो मा नैबे मा दङ x प्लस बे जाबाय y जाना दङ थामहिनबा z इक्वल टू जोङो बेखौ मडुलास अफ z खालामबा मा जायोमोन √x² प्लस y² बेबायदि फर्मुलायाव जोङो लांनाय जादों बेखौ दा बेफोरखौ गोसोआव थानांगोन बेनिफ्राय मा जासिगोन बे x माने नैबे -1 स -1² प्लस y माने 1² बेनिफ्राय मा लिरनो हायो 1 प्लस 1 बेबो जासिगोन √2 जोङो मोननो हागोन r नि मानखौ बेनिफ्राय नेक्स्ट जोङो एम्प्लिट्यूडखौ जोङो दिहुननोसै थीटानि मानखौ जों दिहुननोसै स थीटानि मानखौ दिहुननायनि सिगाङावनो मा खालामग्रोनांगोन जोङो नैयाव मान मोनदोंमोन जोङो नोंथांमोना बेखौ लिरनायनि सिगाङाव लिरब्लानो जाबाय दानिया होननानै लिरफिननो हायो दानिया z इक्वल टू जों मा मोनदोंमोन -1 प्लस I दा नैखौ नोंथांमोना बेखौ R दिहुनखांनायनि उनाव सिङाव लिरबानो जाबाय बेनिफ्राय नैयाव दा बिन्दोफोरा मा जागोन -1 आरो 1 जागोन बिन्दोआ नैबे जाबाय x आरो बेवहाय मा y दङ बे जागोन -1 आरो 1 बेनिफ्राय लिरनो हायो जेराव बिन्दोफोरा मायाव थागोन बे सेकेन्ड क्वाड्रेन्ट थामहिनबा नैथि जखायसेआव दङ दा बेबायदि लिरनो हायो बेनिफ्राय दा नोंथांमोना दिहुनदो थीटाखौ दिहुनदो दानिया थीटा एबा एम्प्लिट्यूड अफ Z फर्मुलाया मामोन जोंहा सरि बेखौ दिहुनथ'नाङा जोंहा आल्फाखौ दिहुनग्रोना ला आल्फाया जासिगोन 10 आल्फानि मानखौ दिहुनग्रोनांगोन बेनि उनावसो जों थीटानि मानखौ दिहुननो हायो बे जागोन बेनिफ्राय x जाबाय मडुलास अफ y माने बे 1 स 1 जासिगोन बेनिफ्राय x माने -1 बेनिफ्राय बेखौ जों 1 1 लिरनो हायो -1 थाबा बे मा दाजाबथाय जागोन बेनिफ्राय बे जासिगोन 1 आरो जोबथारनायाव जोङो मा मोननो हायो बेवहाय 10 आल्फा इक्वल टू 10 बे π/4 जोङो मोननो हागोन 10 केन्सेल थांबाय देयरफोर आल्फा इक्वल टू बेवहायबो जोङो मा मोननो हागोन π/4 मोननो हाबाय बेनिफ्राय दा आल्फाखौ मोनबाय जोङो दा एम्प्लिट्यूडखौ जोङो दिहुननो हासिगोन एम्प्लिट्यूड दा मा जासिगोन दा थीटानि माना बेखायनो मा जागोन देयरफोर थीटा एबा एम्प्लिट्यूड अफ Z दा जेब्ला मा जायो फार्स्ट जोङो मा क्वाड्रेन्ट मोनदोंमोन सेकेन्ड क्वाड्रेन्ट थामहिनबा नैथि जखायसे मोनदोंमोन नैथि जखायसेयाव फर्मुलाया मामोन फर्मुलाया जाबाय π माइनास आल्फामोन दा बेखौ लिरनो नांगोन फर्मुलाया जाबाय π माइनास आल्फा जेब्ला नैथि क्वाड्रेन्टआव थायो अब्ला नैबे फर्मुलाखौ इउज खालामनांगोन बे जाबाय थीटा दिहुननाय फर्मुला बेनिफ्राय π आरो आल्फानि माना π/4 मोनदोंमोन बेखौ दिहुनब्ला मा जागोन बे 4 जाबाय 4 जों π जों सानजाबा 4π माइनास π बेनिफ्राय बे जासिगोन 3π/4 थीटानि माना जाबाय बे बेनिफ्राय आरो जोबथारनायाव जों लिरनो हायो देयरफोर जेथो अनजिमानि
जेथो अनजिमानि मिरुआरि हिन्थाया जाबाय स' डाइरेक्टलि लिरबानो जाबाय जोंहा मा मोन्दोंमोन बेवहाय जोङो लिरनो हायो इकुवेल टु होनानै डाइरेक्ट लिरनो हायो जोङो आर फर्मुला मा मोन्दों जोङो आर आरो कस थिटा बेनिफ्राय प्लास आइ साइन थिटा बेवहाय मानफोरखौ फज'दो आर नि माना जाबाय √/2 ब्रेकेट कस थिटानि माना मा बेखौ फज' 3π/4 बेनिफ्राय प्लास बेनिफ्राय आइ फैबाय आरो मा फैगोन साइन आरो थिटानि माना जाबाय 3π/4 दा दिहुननो गोनां बे जेथो अनजिमानि मिरुआरि हिन्थाया जाबाय बे जासिगोन स' बेनो जाबाय कुइसन नाम्बार 2 नि फिननाय बेनिफ्राय नेक्स्ट कुइसन नाम्बार डी आरो इ नाम्बारखौ नोंथांमोना गावबा गाव बानाय नाजा नोंथांमोना बेफोरखौ हाखागोन जोबोर गोरलै स' नोंथांमोना 2 नाम्बारनि बे डी आरो इ खौ हाखागोन नोंथांमोना बेखौ प्रेक्टिस खालाम आरो बी नाम्बारखौ नोंथांमोना बानाय नाजा बेनिफ्राय जों दा नाम्बार 3 खौ नायनोसै कुइसन नाम्बार 3 कुइसन नाम्बार 3 नि जोङो गिबि 1 नाम्बारखौ बानायनो नाजानोसै दा 1 नाम्बाराव मा दंमोन बेवहाय कुइसन मा दं गाहायनि जेथो अनजिमाफोरखौ मिरुआरि महराव फोरमाय जोंखौ मिरुआरि महराव फोरमायनो होदो बेफोरबो मोनफा मोनफा मा जेथो अनजिमाफोर दा गिबियावनो जों बेखौ हमबाय z इक्वल टु जोङो बेखौ हमनोसै sin 30 डिग्री बेनिफ्राय मा दङ प्लास i cos 30 डिग्री दा बेबायदि दङ z इक्वल टु sin 30 डिग्री प्लास i cos 30 डिग्री दा बेखौ जोङो पोलार फर्माव थामहिनबा मा इंराजी पोलार फर्म बुंनाय जायो आरो बेखौ जोङो मिरुआरि महराव फोरमायब्ला माबायदि जागोन बेखौ जोङो मिरुआरि महराव फोरमायब्ला नोंथांमोना बेखौ लिरनो हायो मा i बेनिफ्राय सरि i नङा बे r सो जायो r बेनिफ्राय cos मा जागोन बे जागोन 30 डिग्री प्लास i बे जासिगोन sin सरि नैबे 30 नङा बे थिटा जायो थिटा नैबे जागोन इक्वल टु r बे जासिगोन मा cos थिटा प्लास i sin थिटा जोङो बेबायदि महराव फोरमायनो दा बेबायदि महराव फोरमायनो थाखाय जोंना मा गोनांथि जादों जोंना r आरो थिटानि मानखौ गोनांथि जादों गिबियावनो दा नोंथांमोना गिबियाव दिहुनग्रोना लानो हायो दा नोंथांमोना बेबायदि दिहुननो हायो दानिया z इक्वल टु नैखौ लिरफिननो हायो sin 30 डिग्री प्लास मा दंमोन i cos 30 डिग्री दङ बेखौ जों लिरफिनबाय बेनिफ्राय जों दा मा खालामगोन नेक्स्टआव दा नोंथांमोना नेक्स्टआव बिदि दिहुननो हायो स' बेनिफ्राय नोंथांमोना मा खालाम दा बेखौ नैबे cos थिटा नैबे साइन नोंथांमोना sin 30 नुनो मोनदों बेखौ cosआव कनभार्ट खालामनो ट्राइ खालामब्ला मा जागोन नैखौ जोङो माबायदि लिरनो हायो जोङो बेखौ sin बेवहाय जोङो लिरनो हायो 90 डिग्री बेनिफ्राय माइनास 60 डिग्री जोङो लिरनो हायो दा 90 डिग्री माइनास 60 खालामबा नैखौ मा 30 खौनो जों मोननो हागोन बेनिफ्राय बे फारसेथिं मा जागोन बेवहायबो जागोन i बेनिफ्राय जों मा लिरनो हायो cos 90 डिग्री माइनास बे जासिगोन बेसेबां बेबो 60 आनो जागोन 60 डिग्री 90 निफ्राय 60 थांबा जोङो बेखौनो मोननो हायो बेनिफ्राय दा फर्मुला दंमोन जोंहा sin 90 डिग्री माइनास थिटा जुदि थायोब्ला मा जायोमोन जोङो बेखौ लिरनो हायो cos नेव जासिगोन cos 60 डिग्री जागोन नैबायदि फर्मुला दंमोन sin 90 डिग्री माइनास थिटा इक्वल टु cos थिटा बेनिफ्राय 90 डिग्री माइनास थिटा बे जागोन sin थिटा दा बेखौ जोङो बेयाव इउज खालामसै बेनिफ्राय i बे जासिगोन बेसां sin 60 डिग्री दा बेखौ जोङो मोननो हाबाय cos 60 डिग्री प्लस i sin 60 डिग्री दा आरो बेवहाय r नि माना नैफोरबायदि फर्माव जुदि थायोब्ला r नि मानखौ नोंथांमोना गासैनिबो बेलायाव मा 1 फज'ब्लानो जाबाय स'
स' 1 जासिगोन 1 बेनिफ्राय दा नैखौ लिरफिनदो मा जागोन cos 60 डिग्री बेनिफ्राय प्लास I बे जागोन sin 60 डिग्री दा बेनो पोलार फर्म थामहिनबा जोङो मिरुआरि महराव जेथो अनजिमाफोरखौ मिरुआरि महराव फोरमायनाय जाबाय बेवहाय लिरना होदो जेराव जेथो अनजिमाफोरखौ मिरुआरि महराव फोरमायनाय जाबाय बेनिफ्राय नेक्स्ट कुइसना जाबाय कुइसन नम्बर 2 बेखौबो जों बिदिनो खालामनांगौ कुइसन नम्बर 2 खौबो गिबियाव लेट हमनानै लाग्रोदो कुइसन नम्बर 2 लेट z इक्वल टू मा दंमोन sin 150 डिग्री माइनस I cos बेबो दङ 150 डिग्री दा बेखौबो मा खालामनांगौ गिबियाव बेनि पोलार फर्मा माबायदि जागोन बेनि मिरुआरि महरा माबायदि जागोन बेखौ जोङो r cos नैबे मा जागोन थीटा बेनिफ्राय मा लिरनो हायो नैबे जासिगोन प्लास बेनिफ्राय I sin थीटा जागोन दा r नि माना जेब्ला मा 1 जागोन आरो जों दा थीटा नि मानफोरखौ दिहुननांगोन दा बेखौबो गिबियाव लिरग्रोदो दानिया z इक्वल टू जों मा लिरनो हायो नैखौ लिरफिनदो sin 150 डिग्री बेनिफ्राय माइनस I cos 150 डिग्री दा नैबे sin 150 डिग्रीखौ जोङो cosआव कन्भार्ट खालामनो ट्राइ खालामबा मा जागोन बेखौ जोङो माबायदि लिरनो हायो sin जोङो 90 डिग्री प्लस 60 डिग्री जोङो लिरनो हायो अब्ला नै मोननैखौ दाजाबब्ला जों बेखौनो मोनगोन 150 बेनिफ्राय बेखौबो जों मा लिरनो हागोन माइनस I बे जागोन cos 90 डिग्री प्लस 60 डिग्री बेबायदि जाबाय नैबे फर्माव जोङो खालामनो थांगासिनो दं बेनिफ्राय दा लिरनो हासिगोन sin 90 डिग्री प्लस थीटा फर्मुला मामोन बे जोङो मोननो हायो बेखौ cos 60 डिग्री जों मोननो हागोन बेनिफ्राय माइनस बे जासिगोन I बेनिफ्राय बे जागोन मा sin जागोन नैबे sin 60 डिग्री स' फर्मुलाफोरा जाबाय sin 90 डिग्री प्लस थीटा नि फर्मुलाया मामोन cos बे जागोन cos थीटा बेनिफ्राय आरो नैबे जागोन cos 90 डिग्री प्लस थीटा जागोन बेयो sin 60 सरि बे जागोन sin थीटा दा बेखौ जों मोननो हादोंमोन बेनिफ्राय आरो नैबे जागोन बेवहाय मा जागोन माइनस जायो cos 90 डिग्री प्लस थीटा फर्मुला जा माइनस sin थीटा जों मोननो हागोन आरो बेनिखायनो नैयाव मा जासिगोन जोङो प्लास लिरनाय डाइरेक्टलि बेवहाय जों प्लासखौ लिरनाय जाबाय बेनिफ्राय जों बेखौ मोननो हाबाय थीटानि मानफोरखौ मोननो हाबाय आरो बेवहाय थीटानि मानफोरा जाबाय 60 मोनबाय आरो जोबथारनायाव लिरनो हायो therefore बेवहाय लिरदो जेथो अनजिमानि मिरुआरि महरा जाबाय मिरुआरि महरा मा जागोन दा r नि माना 1 बेनिफ्राय नैखौ लिरदो ब्रेकेट cos 60 डिग्री प्लस I sin 60 डिग्री दा नैबायदि महराव जोङो फोरमायनाय जाबाय बेनिफ्राय नेक्स्ट कुइसन नम्बर 3 आ बेवहाय कुइसन नम्बर 3 खौबो जोङो गिबियावनो लेट हमनानै लादो 3 नम्बर लेट z इक्वल टू cos 70 डिग्री बेनिफ्राय प्लस I cos 20 डिग्री बेखौ जोङो जेथो अनजिमानि मिरुआरि महराव फोरमायब्ला मा जागोन r cos बे जागोन थीटा प्लस I बेनिफ्राय cos नैबे sin जागोन sin थीटा दा जोङो बेबायदि महराव लांनांगौ दा बेखौबो जोङो लिरनो हायो दानिया z इक्वल टू cos 70 डिग्री प्लस
I बेनिफ्राय दङ cos 20 डिग्री नैयाव मोननैयावबो मा cos दङ आरो नोंथांमोना बेखौ मा खालामना नैखौ जेबो चेन्ज खालामना जोङो साइनाव लाङो ना जोंना फर्मुला मा दङ बे cosआव दंखाय नैबे सिगांनि बिदाबा मा cosआव दंखाय बेनिखायनो बेखौ चेन्ज खालामनायनि गोनांथि गैया जोङो नैखौल'सो सेकेन्ड बिदाखौल' I थानायखौ चेन्ज खालाम बेनिफ्राय जों मा लिरनो हायो cos 70 डिग्री बेनिफ्राय प्लास I नैखौ जों मा लिरगोन cos बे जागोन 90 डिग्री प्लास 90 डिग्री नङा बे सरि 90 डिग्री बेनिफ्राय जोङो मोननो हायो बेवहाय 70 माइनास बेवहाय माइनास लिरनांगोन माइनास 70 डिग्री 90 निफ्राय 70 थांबा जों 20 खौ मोननो हायो बेनिफ्राय नेक्स्ट मा खालाम cos 70 डिग्री प्लास बे जासिगोन cos 90 डिग्री माइनास 70 डिग्रीनि फर्मुलाया जोङो मोननो हायो sin 70 डिग्री बेखौ मोनबाय दा मोननायावबो डिग्रीफोरा मा समान समान जाबाय आरो जोबथारनायाव लिरना होनो हायो जेथो अनजिमानि मिरुआरि महरा जाबाय आरनि माना बेवहाय मा जागोन 1 जागोन बेनिफ्राय बेखौ लिरना होदो cos 70 डिग्री बेनिफ्राय प्लास I sin 70 डिग्री दा बेनो जाबाय क्वेश्चन नम्बर 3 नि सोंनायनि फिननायमोन बेनिफ्राय जों दा क्वेश्चन नम्बर 4 खौ उननि भिडिअ डिसकास खालामगोन सो नोंथांमोना नुनो मोनबाय दे नै भिडिअआ जोंनिया माबोरै जाखो सो नोंथांमोना जुदि भिडिअखौ जुदि मोजां मोनदोंब्ला बा सोलोंनाय बायदि मोनदोंब्ला नोंथांमोना प्लिज जोंनो अननानै नोंथांमोना लाइक बटनखौ थुनानै हो आरो मायबाफोर सोंनो दङब्ला नोंथांमोना कमेन्ट बक्सआव सोंनो हागोन सिम्पली जों नोंथांमोननि एन्सारखौ सानफ्रोमबो होनो गारनाय थाबैनो होनो गारनाय जों सानफ्रोमबो रेडिखा नोंथांमोना बेबायदिनो जोंनो सोंहरबाय थानो हागोन आरो नोंथाङा जुदि चेनेलाव जुदि गोदानबा जोंखौ सापर्ट खालामोबा नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो आरो बे नटिफिकेशन बेलखौ थुनानै हो जाहाथे गोदान भिडिअ होनायखौ नोंथाङा नुनो मोनो सो बे भिडिअनि गेजेरजों जों नोंथांमोननिफ्राय दा बिदाय लानाय गोदान भिडिअ नोंथांखौ जोङो थाबैनो लोगो मोनफिनगोन होननानै बे भिडिअनिफ्राय बिदाय लानोसै सो गोजोनथों लोगोफोर बाय बाय